हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा गोदान साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोननि RRB RPF नि सायाव मा डिफरेन्स दङ बेनि सायाव आपडेट लाबोदों आरो जाय नोंथांमोना ग्रेजुवेट जाबाय आरो लोगोसे डिग्री पास जायाखै जेबो टेनसन गैया नोंथांमोननि साख्रिया फैगासिनो दङ स' लोगोफोर बेयाव नोंथांमोना RRB नि आन्दाराव गोबां साख्रि मोननो थांगासिनो दङ बेनि केलेन्डार लाना फैदों एनुवेल केलेन्डार जे थाबैनो एप्लाइ जासिगोन बेनि डेटआ माब्ला जों बेखौ नायगोन एबा मान्थआ माब्ला आरो लोगोसे RPF नि सायावबो आपडेट लाना फैदों जेराव हिन्जावसाफोर हौवासाफोर जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन बेनो जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट साख्रि जेराव जिडि मोनगोन आरो लोगोसे सिभिल साख्रिबो नोंथांमोना बेयाव RRB आव मोननो हागोन स' लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफ'आव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो फार्स्टआव फैग्रोबाय RRB नोंथांमोना मिथिगौ जे RRB आव जन वाइसआ एप्लाइ खालामनो हागौ बेखायनो नर्थ इस्ट होनोबा गुवाहाटि जोनावहाय RRB आन्दारजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा जों बेयाव एग्जाम एबा जों माखासे डिटेल्सखौ नायगोन पस्टनि सायाव नोंथांमोननि फैगौ भेकेन्सि जोबोर मोजां साख्रि RRB आन्दाराव जोंनि बर'फ्रा गोबां खम साख्रि मोनो मानोना एप्लाइ खालामा स' एप्लाइ खालामनांगौ अब्लाथाय नोंथांमोना ST खथायाव साख्रि मोनगोन आरो जुदि मोजां नाम्बार मोनोबा नोंथांमोना आनरिजार्भबो मोनो स' बेखायनो जों बेयाव एग्जाम केलेन्डार नायनोसै एबा जोङो पस्ट केलेन्डारखौ नायनोसै जानुवारि फेब्रुवारि मार्चनि गेजेराव LP पस्टआ एप्लाइ खालामगासिनो दङ जायफ्रा बे क्राइटेरिया टेकनिशियान लाइननि नोंथांमोना खालामनो हायो बेयाव RRB आव स' बेनिफ्राय RPF आरो RRB आ माखासे डिफारेन्स दङ नोंथांमोना RRB होनोबा सिभिल जब मोनबाय बेनिफ्राय RPF होनोबा एक्सट्रा रिलिज जायो बिथांमोनाहाय ट्रेनावहाय थायो होनना मिथिगौ नोंथांमोना पुलिस होनना बुंनांसिगोन नोंथांमोना मिथिगौ जिडि कनस्टेबलाव आरो लोगोसे SIबो थायो देन बेनिफ्राय नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारि मार्चनि गेजेराव LP एसिस्टेन्ट लक' पाइलटआव एप्लाइ खालामगासिनो दङ डिप्ल'मा नांगौ बेयाव नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय एप्रिल जुनावहाय टेकनिशियान स' टेकनिशियान पस्टबो फैगोन जायफ्रा IHI लादों बा इन्जिनियार फरायदों बा गोबां माने मेकानिकेल खालामदों नोंथांमोना एप्रिल जुनावहाय चान्सखौ मोननो थांगासिनो दङ दा बावै जाथारसिगोन दायो मार्च सोलिगासिनो दङ नोंथांमोना फार्स्ट उइक एप्रिलावनो चान्सआ दङ देन बेनिफ्राय फैबाय दानिया गोबां जोंहा नन ग्रेजुवेट आरो ग्रेजुवेट थायो बेनो जाबाय जुलाइ सेप्तेम्बराव नोंथांमोना एप्लाइ जागोन 10 फार्स्ट नोंथांमोननि 11 फार्स्ट HS पास बेनिफ्राय डिग्री फार्स्ट नोंथांमोना पोस्ट लाइफ पस्टआव बेयाव एलिजिबल जागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एलिजिबल जागोन दा जों फार्स्ट पस्टआव नन टेकनिकेलाव नोंथांमोना डिग्री पास जानाय लोगो लोगो लेभेल 4, 5, 6 आव एप्लाइ खालामनो हायो बेयाव जेबो डिप्ल'मा नाङा पार्सेन्ट नाङा नोंथांमोना जेबो डिप्ल'मा गैयाबा सिम्पल डिग्री पास जानाय बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बाथ्रा जाबाय जायफ्रा डिग्री पास दासिमबो जायाखै टेनसन गैया नोंथांमोना नन टेकनिकेल पस्टआवनो फिन खनसेबाव आन्डार ग्रेजुवेट पस्टआव नोंथांमोना जेरै 10 फार्स्ट बेनिफ्राय HS पास एबा नोंथांमोना डिग्री फेल थ' बेयाव नोंथांमोना एलिजिबल जागोन बेनो जाबाय लेभेल 2 आरो 3 आवहाय नोंथांमोना जागोन आरो जुनियर इन्जिनियार दङबा बेनिफ्राय पेरामेडिकेल केटेगरिसावबो नोंथांमोना आरोबाव मोनबावदों माने स' नोंथांमोना जायफ्रा स्टाफ नार्स दङ GNM दङ NM दङ BSc नार्सिं दङ नोंथांमोननि थाखाय लेब टेकनिशियान दङ आरोबाव RRB नि आन्दाराव गोबां साख्रि मोनगोन स' बेनिफ्राय फैबाय दानिया अक्ट'बर आरो डिसेम्बरनि गेजेराव नोंथांमोना आरोबाव लेभेल 1 साख्रि मोनहैगोन लोगोसे आइसोलेटेड केटेगरिसबो नोंथांमोना बेयाव मोनहैगोन स' बेफोरबायदि माखासे डिटेल्स नोंथांमोना RRB नि आन्दाराव मोनलांबाय थागोन थाबैनो एप्लाइ जासिगोन आरो थाबैनो अफिसियेल नटिस फैसिगोन आरो बे RPF पस्टआ 4660 भेकेन्सि जेराव नोंथांमोना एप्रिलाव एप्लाइ खालामनो थांगासिनो दङ बेनो जाबाय 15 एप्रिलावहाय स' नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल इन्डिया केन्डिडेट्स बेयाव एलिजिबल जागोन जेराव नोंथांमोननि फरायनाया मिनिमाम 10 पास स' मिनिमाम 10 पास जानाय लोगो लोगोनो हागोन स' मिनिमाम 10 पास जाबानो हागोन HS आनो जा डिग्रियानो जा गासैबो हागोन आरो बैसो होनोबा जेबो टेनसन गैया बैसोआ जोबोर मोजां मानोना पुलिसनिफ्राय बारा बेनो जाबाय नोंथांमोना फार्स्टआवनो CBT एग्जाम होनांगोन दा फार्स्टआव अनलाइन एग्जाम बेनिफ्राय पास जायोबाथाय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जोबोर इजि देन बेनिफ्राय मेल फिमेल गासैबो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बैसोआथ' जोबोर मोजांखा पुलिसनिफ्राय बारा 18 इयार्सनिफ्राय जोंनि ST खथायाव 33 इयार्ससिम बे पस्टआव हागोन जायनाखि ST SC केटेगरिसनि बिथांमोना 18 to 33 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन स' बेनिफ्राय 10 पास लेभेलनि एग्जाम फैयो नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ गुवाहाटियाव हैनांगौ जायो दा बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ जोबोर खम 1600 मिटार्स आरो हौवाफोरा 800 मिटार्स देन RRB आव नोंथांमोनाबो जायनाखि सिभिलाव एप्लाइ खालामदों एग्जाम जागोन एन्ड लास्टआव नोंथांमोनाबो फिजिकेल टेस्ट दङ जेरै वाकिं टेस्ट दङ एबा नोंथांमोना माखासे बायदिसिना माल लानाय बा नोंथांमोना स्किल टेस्टबो दङ पोस्ट लाइफ पस्टआव नोंथांमोननिखौहाय लानाय जागोन RRB नि आन्दाराव दा ग्रुप D होनोबा नोंथांमोनाहाय खामानि मावनाय जायो बेयाव नोंथांमोना माखासे जिनिस लानानै थाबायनांगौ जायो वाकिं टेस्ट दङ बेखौ नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव गोग्लैगोन
दा बेनिफ्राय जायफ्रा एडिआरनि थाखाय एसएससि एसडि कनस्टेबलनि थाखाय नोंथांमोना फरायगासिनो दङ जोबोर मोजां हेल्पफुल जासिगोन नोंथांमोननि आरआरबिनि आन्दाराव आरो आरपिएफनि आन्दाराव मानोना बेयावबो सेम एग्जाम जायो नालाय स' बेखायनो दासिमबो मोजाङै फरायाखैबा नोंथांमोना लेखाजों मोजां टाच थाबाय थादो थाबैनो एग्जाम डेट फैगासिनो दङ नोंथांमोननि साख्रिनि